gothar Christmas ni salo sing South Arsi nogoro South Arsi nogo bisi oro sini tapugokra Subud de Burma অনেকদিন রুমই হামিয়া কলাইজাক সিগাङावबो सोंबायसो फाय सुबा फायका वाइसफोरखौ बिन बाबुनि 13 दिन चुबाना हायप्रु सिनि चेयारमेन मेम्बर रक फाय बिनि 13 दिन चुबाना हायप्रु बसला हायमिया नुगै आपु चुबाय क्लांखा इनके मिया कायसे न्यूज ताइसे हां नुगै इनके लंलेन खुस खबर नाहारि बाहाय कन्डिशनाव दं हनै बरबो जे फेमिली मेम्बर बिन बिहिगबो तै गामिनि बरबो आनो कुन मुंसे सावैयाङि आं आसे कम्युनिकेशन करिङि किन्तु मिया आं नुमान इयाखौल तिनि बं फेमिली ओ हाई सुबा फायका एवं बेटर ट्रिटमेंट नि बगै जोंनो पामु खायना नां अमो नायफिके इनके मनो बरगनो किसे फाइनेंशियल असिस्टेंस बरि क्लांखा ताई फाइनेंस हालो जेसक नांसक कम सुबना नां संसु बानाय हनि न कब्रि क्लांखा ताबु अमनो प्रोसीड्यूर बाहाय बाहाय बर बताय सकां साना नांमोन इनके आसु कम बयसाय के थिगलाय तनो नांला खमो गमनो जों बन्दी खायमान ताबु जों चेष्टा खायतम एवं बुसकां सालाम खायजाकनाय बो बिधानसभा निकले अमो मानदाय एसिंग